जोंनि टिकेट काउन्टारा टिकेट होगासिनो दं सेकेन्डसनि टिकेट होगासिनो रायजो नोंथांमोन सेकेन्डसनि टिकेट होगासिनो रायजो नोंथांमोन सेकेन्डसनि टिकेट होगासिनो दं बेनिखायनो नोंथांमोनखौ टिकेट दाननो सुरु खालामहरनाय जाबाय 50 रांल' अनलि 50 रुपिस नायनो हागोन गासैबो बिसोरनि मोजां थालायफोरा बाथौनि नामाव बारा नारला नुला खालामनाङा नुगोन नायनो मोनगोन दिनैनि सावथुन ज' रायजो राजा नोंथांमोन नायनो हागोन थांनानै नायनो हागोन Tujuh bola. Naina again, reservation and download, latte. Pulau Labu again, customer again.